आइला जामाइला मा जातनि हिनजावलै बे दाउस्रि देलाया मालाबाबो बिदि सानथाराखैमोनलै आं बे दाउस्रि देलायखौ बेदें गोसोनि मानसिसो सानदोंमोन आं दाउस्रि देलायखौ माथो बिराद कमप्लिकेटेड मानसिसोलै बे दाउस्रि देलाया गावनि हौवाखौनो सिखाजों गेवलै दानाबा गोजांस्रिउ मोनलायलायबायलै आंहासो बोरैबा बिनि आखलफोरखौ बेलेग हिनजावफोरा सोलोंबा मा जानांगौ जाखोब्रा मालायखौ बादो आंनि हिनजाव हांग्रिमोनदियानो जुदि सोलोङोबा बिदि मालाबाबो दाजाथोंलै इसोर आंनि हिनजाव हांग्रिमोनदियानो जोबोद मोजांलै हिनजाव गदाय गोसो थोबाबो हिनजाव गदाय हाबा लाबाबो जेबो खालामासै आंखौ आंनि देहानि जेबो अंग नस्थ' खालामासै बुंनो थाङोबा आङो जोबोद मोजां हिनजाव मोनदोंब्रा हांग्रिमोननि सना जोबोद गोसोखांबायलै आं नोंखौ बमब्र नोंखौ बासायनो हायासैलै आङो नोंना हिनजावा आंखौ थगायसुला सानखानानैनो नोंनि उदैयावसो गेव होगारबायना आंखौ निमाहा होदोलै बमब्र आं नोंखौ बासायनो हायासै जायखिजाया नों मोजाङै हामथों होननानै इसोरनि खाथियाव बोर बिखुमानोसै आं मोजाङै हामथों आरो मोजाङै मोजां रादाब फरायनो मोनथों माब्रै जाखो खबरा माब्रै जानो माने मानसिया खमायावसो थांनानै दङनो एसे लेट जानायमोनब्ला मानसिखौ मोनलासो होननानै बुंदों डक्टरा जारलासोलै मा जाब्रबो दसेनो ओमफ्राय माब्रैथो मा जानायमोन माथो बुंनोब्रा गोसो थोखुमादोंमोनलै मालाय सोरबा सिख्लाखौ बेखौनो दाउस्रि देलाया मिथिनानै उन फैफानानै होबाय दा उदैयावनो गेव आया बिदिसो जाबाय होनबा खोथाया औलै गोसो थोनायनि मामला मानोथो बिदि खालामनांगौ जाखो बे बमब्रआलाय मानो माने मा मिथिबावगौ दा गोसोनि खोथाफोरखौलाय आंबो बमब्रनि गोसो सिङाव हाबनानै थाहैयाखै नालाय मिथिलाय लांला नोंसो आइडिया होआखैथ' आइला जामाइला नारजि बुदांदों आंखौ बिदिसो सानो होनबा माथोलै नों आंखौबो फोरोङो बेफोरबायदि आइडिया होयो बमब्रमानोबो आइडिया होआखैथ' आंलाय माला नोंनो आइडिया होनायब्रा पाप होननाय मोनसे बुस्थुबो दङलै मिथिबायना पापखौबो एसे गिनांगौब्रा अमा राजा मा सानदों नों दानि जुगाव नों पाप मावबा नोंनाव नांफिना होननानै नांफिनो बेबो बोसोरबानि उनावनो मा सिगिलाबायोब्रा आं सिगियाखैलै नों जुदि सोरखौबा फोथाय खेबस' खालामदोंबा नोंनाव माबा मोनसे माबा जाफिनगोनब्रा बोसोरबानि उनाव मा बोसोरबा खायसेनाथ' बोसोरसेयावनो जायो मा सिगियोब्रा अजाथां माथां अजा नङा बे सैथो बाथ्रासो बेनिखायनो पापखौ एसे गिलै बांद्राय पाप मावोबा मा जायो मिथिगौ ना जाबाय बांद्राय बुंनांला जायखिजाया आं नोंखौ फोरोंनायखौ गोसोआव दङ नाथाय बमब्रखौ फोरोंनायखौ आं गोसोआव गैलालै आप आया ना उद पाहार के नीचे नों बमब्रमाखौबो फोरोंदोंब्रा बिदिनो आरे आं फोरोंबानो लानांगौ बे खोथा नङाना आं हिनजाव गोसो थोनबानो गोसो थोनांगौ बे खोथा नङाना आंलाय मा मेगन सानानै माबा मिबि साननानै आङो गाज्रि आइडियाबो होनो हागौ बे गाज्रि आइडियाखौलाय मानो लानांगौ जाखो मानो होनोब्ला गाज्रि आइडियाखौ इजियैनो लानो हायो मोजां आइडियाखौ लानो थाखायसो खस्थ' दा मोनथिबाय नों आंखौ लेक्सार होनोसो फैखोना माखोब्रा आंहा बिथिंजाय सानै हान्थु खिला माने मावग्लुंजोब्बाय बोरैबाबा गसिगोन बायदिसो मोनबाय आं हान्थु खिलाफोरखौनो गबा मालाय माथो जानो मार्तुलजों दोसोनानै होफिनगोनब्ला नोंनि हान्थु खिलाखौ जावदों नामाब्रा आंखौ हाखराव गोग्लैखानाय मानसिखौलाय मानो जावनांगौब्रा आंलाय मा होनखो नों नारजि बुदां आंखौ मा नोङो लाजि फोनांगासिनो नामा लाजि फोनांनाय बुङालै बेखौ मेगन मिसिमना थानायखौ मेगन नायनो थाखायसो खोन्थानाय जादों आरो बेवहायलाय मानो लाजि फोनांलायबाय थानांगौ जाखो मानसि सासे सिरियास जानानै दं दाबा खमायावसो थांनानै दङब्ला खमायाव थांनानै दङथ' आरो दा बेखौबो आंनि दाय जालायदो आंसो फोरोंदोबालाय जाबाय दे आं बुंनाय खोथाखौनो लाबाय थायो नामा दाना आंबो मा बुङो माथाय फाथाखौ मोनला आच्छा नोंबो साबधानै थालै नारजि बुदां नोंनि हिनजावनि रागायासो दाउस्रि देलायनिख्रुइ बांसिन रागा मिथिबाय बेसो बोरैबाबा नोंखौ थुख्रा खालामबा मा जानांगौ जाखो जाय मानसिया एनि टाइम रागा जोंबाय थायो बे बांद्राय जेबो खालामालै रागा जोंथारै मानसियासो माबा मोनसे खालामनांगौबा जिउ फोजोबखायो बेनिखायनो रागा जोंनि मानसिखौसो गिनांगौ मिथिबाय आच्छा मालायफोरनि हिनजावफोरखौ नायनानै नुनानै बिजिरनानै आंनि हिनजाव हांग्रि सनाखौनो साबसिन मोनबायलै आंनि हिनजाव हांग्रि सना बायदि बुहुमाव रावबोआनो गैया खोमा जेरक्स खालामबाबो पेन्टिं खालामबाबो फटक साफायबाबो हांग्रिमोननि बायदि सेकेन्ड मानसिखौनो मोननाय नंलादां एसे फटक साफायबालाय हांग्रिमोननि बायदिलाय ओंखारखागोन फटकआव माने डाबल ओंखारनाय नङा आरो बुहुमाव बुंनो थाङोब्ला बुहुमाव 7 जन मानसि एखे थायोबालाय खिन्थु हांग्रिमोननि बायदि जेरावबो मोननाय नङा मानो होनोब्ला हांग्रिमोनदिया वान पिस दासो एसेबां बाख्नायनो रोंबाय नामा नोङो बिनानाव हांग्रिमोनदिखौ ओलै दिनै बमब्रमानि अबस्थाखौ नुनानै हान्थु खिला लोहो गहां मावजोब्बायलै आंना आरो बेफोरखौ दाजाब दानख' खालामनानैनो आंनि हिनजाव हांग्रिमोनदिखौ बयनिख्रुइबो साबसिन मोनबाय आं एबार बिनो बान्थासो हैसिगोन आङो बयनिख्रुइबो मोजांसिन हिनजाव होननानै दे मोजां नोंनिनो थाखाय थाबनो बान्थाखौ हैबानो जाबाय आच्छा बारु थाइबानि लारु अमा राजा माबायदि दं दालाय मानसियालाय एसे लेट लाबोबा मानसिया लावसिगौमोनसो होननानै बुंदों डक्टरा बापावै बिराद गाज्रिनो सुबाय नामालै दाउस्रियालाय औब्रा
गोमिया माला हामगोननो बेखौ दा डाक्टरा गावबो बुंनो रोंला बापाव होमबा बिराद गाज्रियैनो जखम मोनबाय मानसिया बुथारनो नागिरनायावलाय आरो जखम मोनाबा माथो खालामबावनोब्रा इसिबां रागा दं होननानै मिथियाखैमोनलै आं दाउस्रि देलायनाव दालाय माथो बुंबावनो सोरखौ मा दाय होबावनो दाउस्रि देलायाबो दा जेलावसो लांजाबाय आरो फारसेथिं बमब्रमाया हस्पिटालाव थानांबाय सोरनि नोजोर नांखोथाय बे नखरा सोराव जाजोब्बाय फिसाजो थाम्फै देलायाबा मा जानांगौ दे जेबो जाया जों दं आच्छा बेखौनो खबर लानो फैदोंमोन आं बा दा जों थांथ'नोसै आच्छा दे आरो र' मोनसे खोथा साबधानै थालै आंखौ साननायनि सिगां नोंखौ सानग्रोब्रा नोंसो मानसिया थिग नङाना हिनजाव सानै साथाम गोसो थोग्राया नोंसो दा सोबबा गाज्रि सोबानो नोंखौसो लुगैयो आं बुहुमनि गासैबो हिनजाव माहारिखौ लुगैग्रा ओइ जाला माला बुङालै न'खरनि हिनजावफोरखौ गारनानै मालायनि हिनजावफोरखौ लुगैजोबग्राब्रा बियो बुंनायखाय गन्थङाव दै हाबदों नामा नोंसोरबायदि मानसियानो मालाय हिनजावफोरखौ बुरखायबाय थागोन हिनजाव मानसिफोरनाव इसेबां गोहो गैयाब्रा हौवाफोरखौ बुरखायग्रोबाय थानो दिनैसिम खोनाफेरदों नामा हिनजाव मानसिफ्रा हौवाफोरखौ बुरखायग्रोबाय थानाय प्रपज खालामनाय नोंसोरबायदि हौवाफोरानो सिख्लाफोरखौ लब खालामबाय थायो खेबसे नङा खेबनै नङा खेबथाम नङा फुस्लायबाय थागोन आंथ' बे बमब्रमाखौ रागासो जोंदों आं सिरि गावनि हिनजाव थाखानानै मालाय हिनजावजों लाइन मारिग्रा बै सिख्लाखौ रागा जोङाखैलै आङो बमब्रखौसो रागा जोंदों सिख्लाफोरनि गोसोआ गुरैखा होननानै जों मिथिखायो बिसोरलाय बमलाय जाखागोन मानो बमलायनांगौ बमलायलाय गावनि हिनजाव थानानै मानो बमलायनांगौ नोंखौबो जुदि नोंनि हिनजाव बेफोरबायदि थगायो नों मा खालामगोन आंखौलाय मानो नायनानै बुंदोंब्रा आंलाय मा खालामदों बुंदों आं जुदि नोंनि हिनजावाबो नों थासान्दियावनो बेलेग हौवाजों लाइन मारिबाय थायो लोगो हमलायबाय थायो नों मा खालामगोन दालाय जोंनि बर' हिनजावफ्राबो खाराखै नामा दालाय बिसोर डाइरेक्ट गोसो थोलायदों खारदों गावनि हौवाखौ गारनानै गावनि हिनजावखौ गारनानै नों बायदि नङाना हिनजावखौ गारालासिनो हिनजाव गदाय लाबोनाय आं हौवा गदाय लानाय हिनजाव गदाय लानाय हौवा थासेयावबो हिनजाव थासेयावबो हौवा गदाय लानाय हिनजाव गदाय लानाय बेफोरखौ सापर्ट खालामाब्रा हौवा थैनानै थांबा गदाय लानाया बेलेग खोथा हिनजाव थैनानै थांबा गदाय लानाया बेलेग खोथा हिनजाव थासान्दियावनो आरो लाबावनाया बेयो जोंनि भारत हादराव दासान्दि आयेनाव गैथ'वा मिथिबाय बेफोरखौ इलिगेल होननानै बुंनाय जायो माथो खालामनो बर' हिनजावफ्राबो खम जाबायना दाना बर' हिनजावफोरखौल' दाय होनाङाब्रा बर' हौवाफ्राबो बेनो गासैबो समान बिदि होननानै नों बर' हिनजावफोरखौ गासैबो बदनाम खालामजोबा जायाना नुदोंना नुवाखै गामि ओनसोलफोराव इसेबां बर' हिनजावफ्रा बर' हौवाफोरजों ग्रें ग्रें रायजो जानाय बे सासे हिनजाव खारबा नोङो गामिनि गासैबो हिनजावखौनो गाज्रि होनगोन बे नङाना बुंनो थाङोब्ला जोंनि बर' हिनजावफ्रा बयनिख्रुइबो मावथिसिन नंगौना नङा नारजिबदां नों बुंनाया सैथो जोंनि बर' हिनजाव माहारि बायदि खस्थ' मावग्रा गैयानो बुंजायो जोबोद खस्थ' मावो नाथाय एसे एडभान्सै थानो लुगैनायालाय मोनफ्रोमबो हारियावनो दंजोबो बे गुबुन हारियावनो जा जोंनि बर' माहारियावनो जा खोथाया जाहैबाय जोंनि बर' माहारिनि मानसिफोरा सुबुं अनजिमाया खमखायनो साफा सानैया एसे गाज्रि जाबानो गासैखौबो जाफानाय बायदि नुयो बेनोथ' बुंनो थाङोब्ला जोंनि बर' हिनजावफ्रा जोबोद मोजां दङ बेलेग जाथिफोरनिख्रुइ नों ससियेल मिडियायाव बोरलाना नायलाय जोंनि बर' हिनजावफ्रा मा गाज्रि खालामो बेनिख्रुइ बांसिन गुबुन हिनजावफ्रा गुबुन जाथिनि हिनजावफ्रा बांसिन गाज्रि बेनिखायनो गावनि हारिनि हिनजावफोरखौ मान होनो सोलोङै नों जेसेबांनो गाज्रि होनगोन एसेबांनो मोजांफोरा रागाजों दुखुजों गाज्रि जागोन बेनिखायनो गासैबो हिनजावखौ सासेनि थाखाय 10 जन हिनजावखौ गाज्रि होनफाना मिथिबाय अमा राजा आरो जाय गाज्रि जादों नोंसोरबायदि मानसियानो फैसा होदाव गाज्रि खालामदों ओइबार जुदि नोंखौ मायाबा खोनायोबा ना नोंनि बिबुखौ एख्ल'गोन आं मिथिबायना आंहालाय मा जादोंब्रा हस्पिटालखायसो आं नोंखौ जेबो बुंलालै बुंनो नांनोबा नांनो होनखा जाम्बाफोर मानसि सासेया मा जादों नोंस्रा नांलायनोसो थां हिनजावा लिंहरबाय नोंखौ दिनै फैबाय आं जायगायाव सासे हिनजाव गाज्रि नुबानो गासैबो खना खनलानि बर' माहारिनि गासैबो हिनजावखौ गाज्रि होनग्राखौ ना आथाय साथाय बख्ल'नानै सालायखौ दानस'जोबनो हानांगौ बिदि होनग्राफोरखौ ओइ लायला जामायला नारजिबदां आंखौसो रागा जोंनानै थांबाय ना बेना नोंहाबो बोरैबा साइसनि नालाय बांद्राय जेबो बुङासै आं थफिरांखौ मानो होनोब्ला हान्थु खिलायानो आंना लोहो लोहो मावनानै दङना दाउस्रि देलायनि महरखौ नुनानै एसे नायहैनांसिगोन दाउस्रि देलायखौ नोंबो थांगोन नामा दाउस्रि देलायखौ नायनो नों नायहैगोर दे आं उनाव खबर लागोन आच्छा बारु थाइबानि लारु न'नि मानसिफोरालाय माथो रावबो फैयाखैलै बमब्रमोन नालाय न'आवनो रावबो गैयाबा मानसिफोरा बे थफिरामाबो थांबायसो माथो फन खालामनानै लिंहरफिननांसिगोन बेखौबो न'नि मानसिफोर थाबा बांसिन मोजां जायो आरो डक्टरफोराबो जोंफोरनोलाय बांसिन डिटेल्स होनाय नङाना बेनिखायनो थफिरामखौनो लिंहरफिननांसिगोन आं लिंहरबा बहा फैनो बेलाय नोंनो लिंहरदो दे आंनो लिंहरनोसै आयो सोरनि नोजोर नांखो माब्रै हरखाबनो बिदि जानो मोनखो फिसालायाबो हस्पिटालाव बिहामजोआबो जेलाव सोरनि नोजोर नांखो मा ग्रह नांखो बे न'खरावलाय रावनिबो ग्रह नाङाखैलै जानो गोनाङा मालाबा जाखायो नों टेनसन लानाङा नोंनि बिहामजोखौ आं लाबोफिनथारगोन आरो बमब्रमाखौ मोजांनिख्रुइ मोजांसिन हस्पिटालाव फाहामनो थाखाय दैथायहरगोन आंलाय माथो खालामबावनो हानो फिसाफोर आंलाय बुरै मानसियालाय नों मोनसे खामानि मावनो हायो नों इसोरनाव आरज गाब जाहाथे फिसालायाबो बिहामजोआबो आरामै आराम न'आव थाबैनो फैनो मोन्थों होननानै मिथिबाय बाखि नैबे थफिरामा दङना टेनसन लानाङा र' फन फैदों आंनाव औ नारजिबदां बुं आच्छा दे जागोन आं हस्पिटालाव थांगासिनो आच्छा दे आं थांगासिनो बमब्र'आ जेबो जायाखै मोजाङानो जागोन थाबैनो आंलाय माथो
थाबावनो थांफैदोलाय नों बांद्राय टेनसन लाना दे थांफैदोलाय आं टेनसन लाखायाखै दाय मावदों बे साजा मोनखागोन बावै गथ'आ डेन्जार प्रेक्टिकेल थार माथो दायनिगिरिया साजा मोनखानांगौ आफायाबो दाय मावदोंबा साजा मोनगोन आइयाबो दाय मावदोंबा साजा मोनगोन आच्छा बादालि नों बेवहायनो थाथ' दे आं हस्पिटालाव बमब्रमाजों थाफाहैनि दावसे देलायखौलाय जागोन गासिबो थिग जागोन आं न'आव थांनानै आइ आफामोनजों एसे मोजां सावरायहैग्रोनि आब'खौ जेलनिफ्राय लाबोनो हागोन ना जेलाबो आंनि गुबुन मोनसे न' बायदि जाबायलै थांलाय फैलाय जाबाय थाखायो आं जेलाव बेनिखायनो नों टेनसन लानाङा नोंनि सायावनो हगारजोब्बाय आं फैनानै थाब फैनो आब'खौ जेलनिफ्राय उदां खालामदो आरो गुमैखौबो मोजां डाक्टर लगायदो नों खेबसे अर्डारल' हो गासिखौबो मावजोबगोन आं आब' आरो गुमैखौल' मोजाङै मोजां न'आव लाबोदो जागोन दे नों बुंबाय आं मानिबायबो होमबालाय आं थांनोसै नोङो मोजाङै नायदो बिसोरखौ जागोन दे गसाइ थाबैनो न'आव मोजाङै मोजां फैनो हाथों बेखौनो आं आरज गाबबाय आइला जामाइला बे बाराव हले अमाराजा एसे गिखुमाबायलै नङाबा आं मालायफोरखौसो सिग्लाबायोमोन बे बाराव दावसे देलायनि महरखौ नुनानै गिबाय आं बमब्रमानि बायदि जाजानो गिनाया दा बायदियाव जुदि हांग्रि सनायाबो आंखौ गेव होबा मा जानांगौ जाखोब्रा हिनजाव मानसिफोरनि रागाफोरखौ खेला खालामजायालै ओरैनोबा हिनजाव मानसिफोरा रागाजोंबा महाकालिनि रुप लायोनो सेस हांग्रि सनायाबो जुदि आंखौ बिदि खालामनांगौबा गैला बेनिखायनो खायदा बोराय मोनसे बाहायनानै हांग्रि सनाखौ बुरखाय हैनोसै आं नङाबा जानाय नंला हान्थु खिला खन्थि माने गहां मोनलायबाय आंहा ओरैनो हाथायाव हाबनानै माबा मोनसे मोजां बुस्थु लांफ्लायाबा जानाय नंला हरफ्राव बोरैबा उदैयाव गेव सुबा माना जानांगौ जाखो बेखौ सानबाय बायनानै उन्दुनो हानाय नंला आं बेनिखायनो आंनि हांग्रि सनाखौ बुरखायनोसै अन्थाव बाथाव जाम्बिबिनो बेसेबां मोजां बेखौनो आंहा पात्ता लाया एबारनिफ्राय पात्ता लायाबा जानाय नंला ओरैनो जिउखौ लस खालामनानै लानो हाया आं इलेक्सन गेलेनांगौ गिदिर CM जानांगौ बर' हारिखौ फुवारनांगौ ओरैनो आङो दबथैनो हायाना अच्छा बारु थाइबानि लारु जो होगा देखा जाएगा ओइ आंनि हांग्रि सना बरफनि बिबार मा जाखो हेपि बार्थडे हांग्रि आंनि सना हेपि बार्थडे टु यु हेपि बार्थडे हांग्रि सना आंनि बरफनि बिबार हेपि बार्थडे टु यु गॉड ब्लेस यु मानि बार्थडे जालाबायनांगौ जाखो आंलाय दिनै नोंनि जोनोम सान नङा होमबा बेनिखायनो आं नोंनि थाखाय केक फिथाइ सामथाइ गिफ्ट बायनानै लाबोबायब्रा मानि इसिबां अननो ओंखारदोंहाय ओमफ्राय आंनि बार्थडेखौ आं गावनो मिथिया नोंलाय सोरनिफ्राय खोनानानै आंखौ हेपि बार्थडे जाफैखो दिनैनिफ्राय नोंनि जोनोम सानब्रा दिनैनि दिनखौ जेब्लाबो जोनोम सान होननानै हमनानै लानोसै नोंनि बिमायाबोथ' मिथिया नों माला जोनोम जानाय मिथियाथ' आरो अच्छा बारु थाइबानि लारु गोदोनि मानसिफोरा फिसाफोरनि जोनोम जानायखौ गोसोआव लाया बा मिथिया नोंनाबो बिदिनो जाहैबाय नालाय बेनिखायनो टेनसन नट नैबे अमाराजाया नोंखौ दिनैफ्राय गोदान जोनोम होबाय जानला मानला बुंलाबायथारोहाय माबाफोर दाय मावनानै फैयाखैथ' आंखौ बुरखाय फैलायनाय एला आं दाय मावबाल' नोंखौ बुरखायो आरो माथो थिग जेबो दाय मावाखैब्रा नोंखौ अननो ओंखारदों लानानै फैदों आफा माथो थांबायदेलाय बिफाया हस्पिटालावसो दङनो मानोबा दासो फेसबुकआव दावराव दावसि जानाय खोनादों आं ओमफ्राय मादै दावसि देलाया जेलाव थांबायबालाय आदै बमब्रमाखौ सुनायनि थाखाय बिदिसो जादों होमबा नंगौना नङा जाखो नंगौ नंनायालाय माबोरैथो बिदि जाखोनो माथो बुंबावनो मालायनि न'खरनि खोथाखौलाय मालायबा गोबाव समनिफ्राय मा जालायदोंमोन रागा जोंलायनानै होबाय आरो सासे गेवनो अच्छा बारु थाइबानि लारु गासिबो मोजां जाजोबगोन आं लाबोनाय गिफ्टआल' लादो बा आफा मानि गिफ्ट लाबोलायखोब्रा माने दिनैनिफ्राय नोंसा नोमानि बार्थडे जागोन हेपि बार्थडे बोलो आइनि बार्थडे नाथाय आइलाय गोसोआवनो गैयाबालाय गाव माला जोनोम जानाय जानो आरो बे फाग्लाया मा गोसोखांबाय थायो जियानो जादोला दिनैनिफ्राय फैबाय थानाय बोसोराव दिनैनि समखौ लानानै नोंनिखौ हेपि बार्थडे फालिनाय जागोन मिथिबाय हांग्रि आंलाय माथो मिथिबायगौसै अच्छा बारु थाइबानि लारु दुगैहैनोसै आं गोसो जानानै लाबोखोलै आफायालाय दिनैलाय बार्थडे होनफ्लानानै जानो आरो माबा मोनसे दाय मावनानै फैयाखैथ' माबा मोनसे खाथारलै बियो नङाबा ओरैनो नोंनो गिफ्ट होफैया माथो आफानि सियार बायदि चालुखौ हानो नागिरालै रावबो आंबो मिथिखाथारो माबा मोनसे जाथारगोन बियो ओमफ्राय बे बमब्रखौलाय मानो सुथारखोनो बे दावसे देलाया मोजाङै मिथियालै बमब्रमाया माबा मोनसे दाय मावदोंमोनदां दाय मावाबा बोरै सुथारनो हानो आयै गिलु बालुलाय मानसिखौ नायगार बिदि खालामनो हायाहाय आङो गोसोम थाम्फैफोरखौनो आंहा अनसेसो मोनथारो बेनि सायाव मानसि आयै मा जाबावगोन दानि जुगाव मा जायो आयै बेनोथ'लै आयै माला मा जायो रावखौ फाथा मोनालै ओमफ्राय हेपि बार्थडे आयै नोंहाबो बिदिसो होनलायबाय औब्रा दिनैनिफ्राय नोंनि बार्थडे आयै एबारनिफ्राय फैबाय थानाय बोसोराव नोंनि बार्थडेखौ दिनैनि सानावनो फालिबाय थासिगोन दे मा खालामो खालामदो बमब्रमाखौ नायहैनांगौ आंहा दा दोनलांलाय जागोन दे आंबो थांनो लुगैखादों दे होमबालाय आंबो ओंखारहैनोसै दे माबार ओंखार
फारसेथिंजाय मानसिया हस्पिटालाव दङ बे फाग्लायालाय आंनोलाय मानो बिबार होफैदों माबा मोनसे खालामथारदों बियो माबा मोनसेथ' खोथा दंखायो नङाबा आंनो मानो बिबार होफैनो बियो र' उनाव खबर लागोन आङो उनाव सानसेबाबो मिथिखागोन आं बेयो मानि थाखाय बिबार लाबोदों